खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय मैया गवालपारा जिल्लानि पाइकानाव पुलिस बिफान हाग्रा बिफान आरो मुस्लिम रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। इभिक्सन खालामनाय थावनियाव पुलिस आरो रायजोफोरनि गेजेराव दाङाबाजि जानायाव सासे मुस्लिम सुबुंनि जिउआ खहा जायो होनना मिथिनो मोन्दों। जं लावथि लाना पुलिसनि सायाव गाग्लोबदों आरो अन्थाइ खुबैदोंमोन। जाउनाव पुलिसआ लावथि सिबनायजों लोगोसे गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव 20 बोसोर बैसोनि साकवार हुसेन मुंनि लाइमोना जिउ गोमायो आरो माखासे सुबुङा जोखोम जायो होनना मिथिनो मोन्दों। मुस्लिम रायजो राजाफोरनि अन्थाइ खुबैनायाव सा 20निबो बारा हाग्रा बिफाननि आरो पुलिस बिफाननि सोद्रोमाफोरा जोखोम जानांदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि होखारनाय खान्थिनि उनावबो होखारजानाय सुबुंफोरा गावसोरनि न'फोरखौ सोरखारनि हायावनो लुफिनदों। जायनि जाउनाव सुबुंफोरा खुंथायनि खामानियाव हेंथा होनायनि उनाव पुलिस बिफाना हेंथा होदों आरो दाङाबाजिया सोमजिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल आरो बिजेपि हान्जानि गेजेराव गोरोबनाय गैयैया रोखानिफ्राय रोखा जादों। बिटिआर हालामाव बिजेपिनि लोब लोब बारिबोनायनि बिथिंनि सोमोन्दै गोख्रों अजद लाबोनानै खौरां मेल लादों उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया। बिटिआरनि गोजोन गोरोबथानि साया लानानै बिजेपि दोलोआ राजखान्थिनि फोथारखौ गुवार खालामनो नाजानायजों लोगोसे सोमावसारारि आफादफोरनि सागान होनायनि उनाव दा सोमावसारारिगिरिफोरनि आखाइनिफ्राय बिजेपिआ गोहोखौ सेनानै लानो नाजानाय बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों आफादगिरि रबिन्द्र बसुमतारि बिथाङा। लोगोसे मख'नो गोनांदि सोमावसारनायनि गेजेरजों आगुआव गोरोबथा जालांनाय हाग्रामा महिलारि बिथांनो बै समनि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथाङा गासैबो बिबानखौ मावनो खाबु होदोंमोन। नाथाय दानि बिजेपि सोरखारा सोरखारारि आखाइनिफ्राय गोहोखौ सिख'नानै गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय जुजिगासिनो। उदालगुरि जिल्लानि मोनसेबो बियाबाव इउपिपिएल हान्जाया बिजेपि दोलोजों कमप्रमाइज खालामजाया होननानै प्रमद बर'नि समाव बर' अबर' जोबदोंमोन। नाथाय दा बिजेपिआ आगुनि बायदि बर' अबर' राजखान्थि खालामनो नाजादों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गिख्रंथाव जाथायफोर जायोब्ला बिनि दायनिगिरिया आसामनि बिजेपि हान्जाजों लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिदों इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया। न्याय होग्रा अनुस्थानफोरा न्याय होयियाव एबसुआ दुखु मोननाय फोरमायथिदों। बेखायनो फैगौ सप्तासेनि गेजेराव जेबो फिननाय मोनाब्ला एबसुआ थाद'नाय गैयै सोमावसारफिनगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम जुडिसियेल सार्भिसनि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ साख्रियाव बर' रावा थिसनजायैखौ लानानै थांनाय मैया एबसुआ गासैबो जिल्लानि गाहाय मावख'आव गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव खुद्रिनाय हाबाफारिखौ लादोंमोन। आसाम जुडिसियेल सार्भिसनि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ साख्रिनि 50 नाम्बारनि लेंगुवेज पेपाराव बर' रावखौ थिसननांगौनि एडभार्टाइजमेन्टखौ सावनानै गोख्रों खुद्रिसारदों एबसुनि गाहाय मावखुलिफोराव। बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिजेपि हान्जायाव लोब लोब सुबुंफोरा बारिनायखौ नुनो मोनगासिनो दङ। थिग बेबायदिनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि उकिल मानस सरनिया आरो आलफा आइनि दैदेनगिरि मनज राभाया बिजेपि दोलोआव हाबसिनगोन होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार मागुरमारिनि राभापारा गामिनि 209 नाम्बार क'ब्रा सिआरपिएफ जवान प्राणेश्वर कचआ झारखान्डनि बखार जायगायाव नक्सालफोरनि बेरेखा अपारेसनाव अबथिरायै जिउ खोमानांनाया हादोरजों आरो आसाम आरो क'क्राझार नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। थांनाय मैया बिर जवान प्राणेश्वर कचनि जिउ गैयै देहाखौ न'सिम लाबोबाय। जोबथा बिदाय हाबाफारियाव नुजाथिदों क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेन्डालिन पार्टिन क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए नरेन सिस्लारि बिथांमोना।
एबसु एनडिएफबि एनएलएफबि बिएलटि सोमावसारनायाव जाय बर' बिमाफोरा गावनि फिसाखौ हारिनि थाखाय दान होबाय बिथांमोननो बोसोरफ्रोमबो 10,000 राङै अनसुंथाइ होगोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों। डिमाकुसि पुलिस थानायाव दुंहाव थासारि सोमजिदों। एक्सिडेन्ट खालामनाय दायनिगिरिखौ पुलिसा हगारनायनि जाहोनाव रायजोफोरा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। थांनाय 15 जुलाइखालि डिमाकुसि हास्रां गामिनि मारुवा बर' 46 बोसोर बैसोनि सासे आबादारिखौ बाइकजों सौग्रावना गोथौवै जोखोम खालामनाय दायनिगिरिखौ डिमाकुसि पुलिसा हमना लाखियालासिनो हगारहरनाय जाथायखौ लाना डिमाकुसि पुलिस थानायाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे हास्रां गामिनि रायजोफोरा दुंहाव थासारि सोमजिहोदों। गुवाहाटी नोगोरमाया स्वच्छ सर्वेक्षण एवार्ड 2024-25 मायथाइनि बान्थाखौ देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। सा-सानजा भारतनि बयनिख्रुइबो साखोन-सिखोनसिन राजथावनिफोरनि गेजेराव गुवाहाटीआ होननानै मख'जादों, जेराव गुवाहाटी नोगोरमाया स्वच्छ सर्वेक्षण एवार्ड 2024-25 मायथाइनि थाखाय सायख'जाबाय। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।